फारसेथिं बिटिआर एबा बिटिसिनि बिसायख'थिनि रायजो राजाफोरनि होंगो दोंगो आरो मुखुब बे समावनो दिनैनि सानसे फुंनिफ्राय सानसे अखा हानायनि जाहोनाव ककिला दैनि बिबाङा गोबां बुंफबनायनि जाहोनाव खाथि खालानि गामि ओनसोलफ्रा लोमसावजोबनानै दैबानानि गिख्रंथाव महर लायो। दा रायजो राजानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दनिपल एयारपर्ट बानायनायनि जाउनावनो बे दैया गोबां नाला लामाफोरखौ ककिला दैजों हगारहरनायनि थाखाय बेबायदि जाहोना बार जाबाय थादों होननानै खाथि खालानि रायजो राजाफ्रा खबर दैखांदों। बर' मिडियाफोरना हारसा मिडियामाव नायखो बर' मिडियामसोलै। ना फैयाखै नाब्रा नायदो सोर नायदों टिभि नोंखौ होनदां हारसिं नामा ना मोनामोन बे सारबा ना बेयाव नालाय हा
लोमो बोसोरफ्रामबो गासिबो दाउ अमायैनो गोजावलांजोब्बाय एकदम दाउखौनो हमनानै होसोनानै हमनानै लाबोनो हायाखै दा न'फ्राव दाउ अमानि अनगायै आरो मा मा खहा जाबावदों बासन बाथि गोजावलांजोब्बाय माइ दै सिजोबलांजोब्बाय ओंखामानो संना जानो मोनाखै दा बेवहायथ' बोसोरै मोनथिनो मोननाय बायदिब्ला दैबानाया बोसोरै जाबाय थायो दा सरखारनिफ्राय बिदि दैबाना जानायनि माबा मोनसे अनसुंथाइफोर मोनदोंमोन नामा मोनाखै जेबो मोनाखै जोङो बिबाबो मोनाखै रावनिफ्रायबो साफायलांबाय थायो रायलायहरबाय थायो रावनिफ्राय जेबो थाइसेबो मोनाखै आरो जोंखौ नायफिनाखैबो गामिया 1 नं नासोरबारि गामि दा बेवहाय जे दैबाना जानानै दङ दा बे दैबानाया बेसेबां बोसोरनिफ्राय बेबायदि लोमबाय थायो बियो मा मिसाखौ बुंनो गोदो इसेबां लोमामोन बे सरकारा भारत सरकारा जेथिया अरुणाचलाव एयारफिल्ड बानायो बेनिफ्राय बेवहाय 6-7था नालाया ककिला दैयाव ज' जादों बिनिफ्राय गासिबो जोंनि बे ककिला हाथाइनि बिजयपुरनिफ्रायनो बिराद उदखार जानानै दङ बे गामियाव 13खान गामि हाबनानै दं गासै 13-14 खान दा बिनिखायनो बेखौ फ्लाड एरिया होननानै सरकारफ्रा दासिमबो नायसनाखै दिनै हा माइ गायनाय गासिबो फबजोब्बाय खुरग्लुंजोब्बाय फख्रि सख्रि ना सा थांजोब्बाय बिनिखायनो आं आसा खालामो नोंथांमोननाव जाहाथे बे रिपर्टारखौ हरनानै जोंनि बे 1 नं नासोरबारि गामिया जि खय खरस्ति जादों बेफोरखौ जाहाथे गरसे गरनै सरकारनिफ्राय आर्थिक साहाय्य मोनो आं बेखौनो बुंथ'बाय